एनआइए केस नांनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एन बेरेमाखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय होननानै खौरां बिजोङाव गोबां गोसारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। न' सिङाव थानानै जारला मानला बुंबानो जायालै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एनडिबि सोद्रोमा बिथांमोननि न'खराव खौरां लाहरालासिनो बाथ्राफोरखौ जारला मानला बुंनानै ससियेल मिडियायाव शेयार खालामबानो जायाथ'। आं खौरां बिजोंफ्राव नुनानै सानदोंमोन नंमारगौ खोमा एन बेरेमाया उदां जाबाय दांलै होननानै आङो सानमारदोंमोन आरो गोसोखौ गोजोननाय मोनदोंमोन। एन बेरेमाया उदां जाबायबाथ' बिराद मोजां जाबाय आरो एनआइए केसाव थानाय गासिबो एनडिबि सोद्रोमा जायफ्रा जोबथेसालियाव जोबनानै दोनजादोंमोन बिथांमोना जुदि उदां मोनमारदोंबाथ' बे जोबोद खुसिनि बाथ्रा होननानैसो आङो सानदोंमोन। दा लोगो लोगो खोनानानै आङो नंमारगौना नंमारा होननानै एन बेरेमा बिथांनि फंबायनियाव आङो फुङावनो जामबुंनि गेजेरजों माखासे बाथ्रा सावरायहरदों, फंबायनियाव आङो सोंहरदों। दा फंबाया आंनो फोरमायहरदों एन बेरेमाया उदां जायाखै, उदां जागोनसो, जानोसो गोनां, नाथाय जामिन मोनाखै। जामिन मोनैनि थाखायनो एन बेरेमाया जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै आरो गोबां खरसा होनांगोन बे बाथ्राखौ एन बेरेमानि फंबाया आंनो फोरमायहरदों। गुड मर्निं। मर्निं। बेरेमानि मा जायोमोनलाय? फंबाय सार। बेनिफ्राय खबर सबर माबायदि दा? खबरा दंबावो, फैयाखै मानसिया। नंगौ। मोनबोआखै। जेलाव दं। बे जेलावनो दं नालाय दा बेखौनो गबाय होननानै मिडियाफ्राव होनायखाय फनानो जोबला, गबाय नामा होननानै। नंगौ। दा माबायदि सोलिना दं दा केसफोरनि माबाफ्रा खोन्थानो हागोन नामा? केसाथ' उखिला बुंहरनाय बायदिबा एसे मेनानो रांनि एसे माबा खालामना दोन होनना बुंहरदों आरो। ओमफ्राय मानसि जामिनाथ' नांखागोन। औ। बेल' आरो खोथायालाय। बेसेबांसो बिदों रां? दा बेखौ खुगायावबो बुंहराखै। अ। सोंबाय थादोंमोन आं बारे बारे। दा जामिन मोनब्लानो गगोन नामा जेलनिफ्राय नामा? औ औ बिदि आरो। बेसेबांसो गोबाव जाखो बेबायदि बाथ्राखौ बुंनाया? बे बाथ्राया मैया सानसे जाबाय आरो। ओमफ्राय बेनाथ' आगोलनिफ्रायनो जाबाय थाखादों, बेयाव तेजपुराव लाबोनायनिफ्रायनो बेहा माने आगोलनि बै फुराना थांनाय सरखारफ्रा मावनाय समाव माने बेलेन्सा एसे थालांबाय। औ। बिसोरखौ आबदा लादों, बेयाव एसिसटेन्ट दङ औ बिनि औ तेजपुरनि, बिसिनाथ तेजपुर बेयाव नायो नालाय बियो। औ। बे मावग्राया माने फैसाखौ खरसाखौ बिबाय थायोमोन आरो, मासै मास होनांगौमोन आरो हिसाबाव। जिथु आगोलाव रायलायना गालांनाय बायदिबा मासै मासमोन आरो। बिदि आरो मासाव खननै गोजोन फैनाय जायो नालाय। औ। मास मासाव थांगासेयाव बेसेबांसो खरसा जायो बायदि? खननै गोजोन जायो। बेहा 5,000 थाङो खनसेयाव। खिलिया। औ। बेयाव माबानिफ्राय फैनाया बेहाय बिसिनाथावबो दङ, बेयावबो दं नालाय। खामानिया डाबल। औ। बिदि आरो निथुलनिजों बै निथुल नायहाब होननाया। औ। बिनिजों जोंहानिजों आरो। दा नोंस्राथ' तेजपुर जेलाव दंना? तेजपुर जेलावनो दं। दा थांनाय सरखार जिथु प्रमद बर' दैदेननाय नङा होमबा? दं। बे प्रमद बर' सरखार सालायनाय समाव बे केसफोर गेलेनो थाखाय माबाफोर होदोंमोन नामा अनसुंथाइफोर? बिदि आखाइयाव बिदि गैया, हराखै, न'आवबो हराखै हरनायालाय। औ। रावबो होआखै आरो होनायालाय, दा बे सैथो आरो खोथाया। औ, थांगासेयाव जे मासावनो खननै गाहाम थांनो गोनां जायो होननानै फोरमायदों ना। नङा औ होमबा? औ औ दा खननैया बिनि जाखायो। बे उकिल होनाय खरसाफोरखौ बबेनिफ्राय मोननानै दा माबा खालामगासिनो होगासिनो? बेखौ आंथ' बे फैजेननायनिफ्रायनो आं खामानि मावनायखौनो एसे एसे मिलाय मिलाय बाखि दोनलाबाय थादों आरो। औ। बेबायदि आरो दाख्लैबो फैसिन खननै थांनाय मासाव। थेवबो हरनो हायासै आरो सिङावबो गावनो नांगौ जायोना। औ खरसायानो। औ। सिङावनो थांबाय मथा मथि 6,000सो थांखायो। जानो लुबैयोना बायदिसिना थायो। बेथ' नंखागौ। ओमफ्राय जरा जरा सोलाबायना हरो आरो मिलायनानै सिङाव। औ ओमफ्राय उकिलनिया थालांबाय आरो मथा मथि दङ आरो उकिलना बै फैजेननायनिफ्रायनो बेलेन्सआनो बेलेन्स जाना दं आरो।
उकिलनिया ना औ उकिलाबोथ' सा खरसा लाखायो बेथ' इनो नांखाथारगौ माने अब्ला बेफोर रांखौ नोङो न'निफ्रायसो माबादो आरोना बाहायगासिनो दं नङा होमबा औ ओजाथ' थिगानोमोन सेन्ट्रेलाव औ ओमफ्राय जिथु आगोलाव मावदोंमोन बिसोरो मावग्राफोरखौथ' नाम बुंनानैबो लाब गैला औ होदों हरदोंबो होनो नालाय औ दा जोंबो नुला औ दा बाहेरा बिसोरो इयाव रायलायनानै गालांबाय दा बेयाव रायलायना गालांबाय नालाय बै जिथु जोंहा गोसोम गानग्राफ्रा बिदिनो दंबाय दं आरो बिसोर नांथाबगासिनो आरो माबा मोनसे मोनगोन नामा मावनायनि बिसोराबो आसा दं आरो दा औ बेथ' थाखागोन हरबायानो थायो फना आं हमनोनो बालायलांबाय माथो होनबावनो दा अब्ला सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखैना केस गेलेनायनि थाखाय दा बर्थमान गैथ'वा बेखौनो आंबो आसा खालामबाय थादों आरो दानि दा बिटिसिआव सलायगासिनो दं बिटिसिनि चिफ जानानै दङ बेखौ लोगो हमदोंना हमाखै लोगो हमनाया खनसे लोगो हमबाय खिन्थु बिदिनो लोगो हमबाबो मानसिफ्रा जेवजेव जावजाव जायोना रायलायनाया क्लियार जाया मावगासिनो दं होनदोंमोन होननायालाय आगोलावबो जाजेननायनिफ्राय अफिसाव हमहैखांबाय गावनियाव दा नैबे लकेलनि जिथु इएमफोर दङना गोदान बिसोरजोंबो रायलायदोंमोन आङो सोर प्रेस मुसाहारि दाख्लैबो जोंनियाव त्रिदिबा फैदोंमोन बेयाव मोनसे प्रग्राम लादोंमोन फिसानो बिसोरो बडि दानाय ना मानि बेवहायबो रायलायदोंमोन आं एसे मानसिफोर बुरजा नालाय ओमफ्राय प्रेसजों रायलायनानै आं खोन्थाहरगोन बेनो होनना बुंबाय आरो त्रिदिबा औ त्रिदिबा ओमफ्राय बिनिफ्राय सिरि जाबाय ओमफ्राय प्रेसनावबो कन्टेक्ट खालामबाय थायो आङो खनसे रायलायनायनिफ्राय नै दाखालि जास्ट बोरैबा फनखौ हमबाय बे खनसे ओमफ्राय बे सोंहरबाय बेबो बेस्थ' माथो होनबावगोन दा लोगो हमाखै लोगो हमनो मा सिस्टेमाव लोगो हमगोन दा बहा लोगो मोनगोन बेनिबो माबा गैयाना खोन्थाहरग्राबो जों थांबाथ' आरो बहा लोगो मोनगोन दा न'आव थांबाबोथ' थागोन थाया बेबो आसा दा बेबायदि आरो जामिन हमबा गगोन बायदि आरोना मानसिया औ बिदिबासो गगोन आरो जामिन मोनबा गगोन आरो ना औ जामिन मोनबा उकिला बुंहरदों आरो दा जामिन आरो बे खरसाल'सै आरो बेल'सै बेलेन्स जाना दं आरो बेहा दा बेखौनो बे होनो हायि थाखायनो नङाबालाय दाख्लैनो गगौमोन खोमा बेयाव फोजोबना दोननो हागौमोन आं सिगाङाव बेफोर बुस्थुआ जानाय मोनबा आरोना थारमाने एसे रांनि थाखाय रां गोनांथि जाना दं आरो ना होमबा बेनो आरो मेन बुस्थुआ बेनो आरो दा जिथु आगोलाव मोनदोंमोन बिनि रां बेखौबो जेनथेन खुनुरुखुम दाजाब दानख' मोनबाय ओमफ्राय बहाथो फुरा मोनखाया नालाय गावनि सिगांनि दाहारफ्रावनो सेस थांलाय फैलाय नङा दा होमबा बे 10-12 बोसोराव बेखिनि फैसायाथ' बहुद थांबावबायसो बारा थांबावबाय मा केसाव जेल जादोंमोन बियो बिना केसाव एनआइए ना बेना एनआइए नांनानै दंमोन नालाय बेयाव सावथाल गन्डगल जाबाय बिनिबो थाबाय ओमफ्राय लकेलावबो बै माबानिबो थाबाय दिगाबिलावबो दंना बेना माबानि केसा डाबल जाना दङ नैबेनाथ' मेन नालाय दिगाबिलना दा एनआइए केस जानायफोरखौ उदां जाबाय होननानै खौरां बिजोङाव मोनथिनो मोननाय जादों मा बुंनो सानो बेखौनोथ' आंबो कमप्लेन हरदोंमोन एसे ओमफ्राय जोंनि डिस्ट्रिक्टनि माबाजोंबो रायलायदोंमोन मेम्बारफोरजों पार्टिनि एक्स एन डि बि निजों अलंबार मोनजों ओमफ्राय बुंहरलाय एसे होनना बुंदोंमोन आं गबाय होननानै बुंनायावनोथ' फनानो जोबला माथो होननानै बुंहरबाय थादों गवा गारा गबाय होननानै बुंबायना बिसोरो मानसिया इमान खस्थ'निफ्राय फैबाय फैयै फैयै बेखिनि खोथाखौ भाइरास खालामनायखौ एसे बोरैबा मोनदों माने आंबो दुखु मोनदों आरो गोसोआव औ दुखु मोनदों आरो नंखाय खोथा फोसावनायनि थाखाय नङा होमबा मालाया मावबाय मालाया भाइरास खालामना होबाय खोथाफोरखौ नङा होमबा नंगौ दा माने बिदि बुंनाङामोन आरो बिसोरो दा नै थाखा फैसा हायाखै ओरैनो मा जादों मा जायाखै खबर लाग्रा गैया माने मथा मथि दा रावबो दैदेनगिरिफ्रा जेराव थांनानै खबर गैया लाहैयाखै नामा बेखौ दा गैथ'वा रावबो गैया दा दङ नोंसोर जे लकेलनिया खनसे लाबोबा थांबाय खननैसो थांबाय लोगोफ्रा बेल' आरो
आरो नोंसिनि न'खराव थांनानै सोरबा दैदेनगिरिफ्रा न'खरावथ' खौरां मा लायोना लाया? होनबावगोन आगोलाव बै सरखार जोबहाङाव जोंहा फेरेंगा सारा बडि दाफैदोंमोन ना गवालपारा स्टेसननि औ आंनि न' गुदियावनो आं दोनफैदों आंनियावनो ओंखाम जाहोदों औ मा होनबावगोन दा संनानै जाहोहरबाय माबायाव फिल्डआव बिनि सोमोन्दै जेबो सावरायलायनाय जायासै? फुरा सावरायनाय जायासै बेफोरनि सोमोन्दै बेस्थ'आवनो थाङोबा ओमफ्राय माथो होनबावगोन दा खाथियावनो दोनफैदोंमोन खामानि जागोन नामा होननानै रायलायनाय जागोन नामा मोजाङै होननानै सम होआखिसै आरो ना? समानो ओरैबो थांबाय बेयावबो मानसिफोर बुरजा जाबाय दा मावनायाव थाफाबाय। दा बेरेमामोनजों साबेसे दं बायदि एनआइ केसआव? दा जोंनियाथ' सानै दंबावो डिस्ट्रिक्टनिया मा नाममोनलाय? निथुल दैमारि बे बबेनि? बै खाथिनिनो हिरिमबाफुर हिरिमबाफुर दिगाजुलि बाटासिफोर ना? बाटासिफोर एखे 2 किल'मिटार डिसटेन्स आरो आंनि न'निफ्राय बिदि आरो सासे दङ बिसाबो गैया बिमा बिफा सानैल' बोराय बुरैल'सै माखासेफ्रा जुदा जाजोब्बायना नायग्रा गैला दा बिमायाबो थांनो हाला बेमार जाबाय बिदि आरो दा जोंहाबो हारसिं जायोना आंबो खामानि मावबाय थानाय। दा बिसनियाबो जामिन मोनबा गसिन ना? बिसोरनाबो गगोन होनदों उकिला गनायालाय। दा बिराद दुखुनांथाव ना होमबा? बेखौथ' आं बबेथिं थांबा मा जागोन नुबाय थादों माने। एसे उकिला जुदि बुंहरथारोबाथ' आं धार नागिरदोंमोन उकिला खिन्थु फाइनाल खोथाखौ बुङाखैना। मोजाङै सावरायलायनानै लादो उकिलखौ लोगो हमनानै। दा लोगो हमनो गुवाहाटि थांनांगोन औ दा फनावबो जाया। औ बेखौनो खबर लाहरदोंमोन माने खौरां बिजोंफ्रावहाय मोनथि मोननाय जादों आरो किसुमाना बुंदों नालाय दा बेसेबां सैथो बे बाथ्राया होननानै बेरेमाखौ गबाय होननाय खोनादों माखासे केसाव जेल जानायफोरखौ गदों होननाय खोनादों दा बेसेबां सैथो हगारग्रोनाङामोन आरो बुस्थुखौ साना हसिया बिसोरो नुवा खोनाया गवाखैनो क'क्राझारनाबो लोगोआ गवाखै दंबावो। बबे बबे डिस्ट्रिक्टनि जानानै दङ बेखौ मिन्थियो नामा एसे? डिस्ट्रिक्टआथ' बै चिरांनि सासेया जोङो बे अजय बसुमतारी बे दङ बेथ' सेन्ट्रेलाव दं दायो। सासे दं ओमफ्राय जोंथिं सानै दं। बेखिनि आरो बाखिखौथ' क'क्राझाराव दं होननाय खोनादों आङो। माखासेया दा हाग्रामा महिलारिया सरकार सालायगासिनो दं BPF नङा होमबा? बिसोरनिबा माबाफोर हास्थायदों नामा जे केसफोर गेलेनो थाखाय एसे सहायफोर हेफाजाब? बेखौथ' बुंलायनाङा बयबो लुबैखायो। बयबो बर' हारियानो माबा मोनसे खैफोदाव गोग्लैबा सोरबा न'खरा बेक्तिया बिदि जुदि नायग्रा थायोबा सानखायो नालाय बेखौथ' बुंलायनाङा बारु खिन्थु साराथ' जेनेबा गिदिर जाहैबाय बे सारनि गाहायावदि मावथिफोर दङ खाथि खाला बे सुलुग लाजायो आरो ना खाथि खालानि जिथु मावग्राफ्रा EM फोरनि EMआ जुदि दायथ'खौ लादोंबा बे EMनि मानसिफोरा जोंना फैनांगौ आरो खबर लानांगौ बाजे बिनि खरस पातिनि खोथा दङ एसे जोंथ' हायो बरनबा जोंनो नांलायबावा आरोना खस्थ'नि गेजेरजोंबो जोङो रांखौ बुथुमनो हायो दा मोनसे आसा थायो आरो बयहाबो बिदि आरो हारिनि थाखाय नांनाय हिसाबै औ बे हारिनि थाखाय बेनोसै आरो बेथ' हारिनि थाखायसो गावखौ बाउसोमनानै नङा होमबा हारिखौ रैखा खालामनो थाखायसो बेबो नाजादोंमोन। दा गैयामोनबा जोंनि एरियायाव मा जागौमोन बै समाव बेबायदि नंगौ दा आरो जोंनि ओनसोलनिफ्रायथ' बे सासेया थांबाय खिन्थु रेकर्ड गैया मोजांमोन खामानि दामानि मावनायफ्रा बासायदों बियो बहुत मानसि बासायदोंमोन आगोलाव जोंनि जायगानिफ्राय गाज्रि होननो हाया आरो रावबो गोजोननाय बिदि थाबाय।